जोंनि बिजाथिया आगोलनिफ्रायनो खोब क्लियारखा सोर जागोन सोर जाया जोंनि गेजेराव बेबायदि दाङाबाजियानो जाखाया आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिया जायखौ बासिगोन आमिनबा बे ओनसोलनि रायजो राजाया जायखौ मोजां होननानै बासिगोन बेवहायनो जायो दा बे हिसाबै जोङो सिगाङाव लुबैखानाय बायदि एबाराव जुदि एमएलए नि टिकेट सोरबा मोनोब्ला बे ओनसोलावहाय सन्जीब औवारी बिथां चिरां जिल्लानिनो बिथाङा प्रेसिडेन्टखा जिल्लानि डिस्ट्रिक्ट बिथांनो होनाय जाबाय बिथाङा सासे खोब मोजां आब्रुथि गोनां सोद्रोमा रावजोंबो दाय फोदो गैया गोबाव सम कंग्रेसआ जेब्ला बै समाव थोर थोर खुनुरुखुम मिरौ जिरौ गसंथानानै दंमोन बे समावबो सन्जीब औवारी बिथाङा चिरां जिल्लानिनो डिस्ट्रिक्टनि आफादगिरि महरै बिथाङा पार्टिखौ बासिना लाखिदों बेखायनो जों बयबो सन्जीब औवारी बिथांनो टिकेट होनायाव गोजोननाय मोनदों आरो आसा खालामदों भगबानाव जों बेखौनो बिजों इसोरनाव आफा अबंलावरिनियाव जाहाथे इसोरनि अननाया बिथांनि सायाव थायो रायजो राजानि बोर आशीर्बादा बयबो जाहाथे बिथांनो भट होनानै जयजुक्त खालामो बेखौनो आसा खालामदों देरहायैखौ जोङो बेसेबां लागोन देरहागोन बेखौ जों होननो हाया मोनसे एंगोलाव जोङो देरहाथावथाव मोनदों माने इउपिपिएल नि जे भटार्स टारगेट इउपिपिएल नि जे भटार्स टारगेट बिथांमोननि भटआ खोब गावगोन जों मिथिनायाव आरो बिपिएफ नि भटआबो एबाराव गावगोन थांनाय लकसभायाव नंगौ नोंथांमोना बेखौ रुजुनो हागौ लकसभायाव चिराङावहाय कंग्रेसआ खोब खम मोनदों किन्तु खारना बेबो जे जों बयबो मिथिबाय जे बिपिएफआ केन्डिडेट जानानै बा देरहालाङोब्ला मा मावगोन आरो इउपिपिएलआबो मा मावखो जोङो नुबाय जयन्त बिथाङा एमएलए भटखौ गारनानै एमपि जानानै देरहालांबाय एमपि जानानै बिथाङा हारिनि माबा मोनसे बाथ्रा मान गोनां बाथ्रा बुंदों नामा बे ओनसोलनि मानसिफ्रा गोबाव बोसोरनिफ्रायनो एनडिएफबि खौ लानानै हारिनि थामोनथाखौ लानानै दावहा नांबोनाय स' मानसिफ्रा जेलाव दङ दा बिथांमोननि सोमोन्दैथ' जोंहा जयन्त बिथाङा जेरावबो बुंथ्राखै दा बेखायनो रायजो राजाया बयबो मिथिबाय जे मा इउपिपिएल मा बिपिएफ मोन्नैबो एखेखा रायजोनि खामानि मावा बिथांमोना बोरैहाय एमएलए बोरैहाय एमपि जानो मोनगोन बेखौल' नाजाबाय थायो दा बेखायनो रायजो राजाया बयबो गोसो सोलायदों जे जोङो एबार होयोबा कंग्रेसनो होगोन कंग्रेसआ रायजो राजानि जानानै बुंगोन एनडिएफबि नि सिअ'खौ लानानै बुंगोन आरो बे ओनसोलनि जौगानो थाखाय बाथ्राखौ बेखायनो जों आसा खालामदों एसे मार्जिन लानानैबाबो जोङो देरहानायनि चान्स दङ नर्मालि बेनोखा कंग्रेसखौ बिथांमोना मोनसे फिसा दोलो होननानै सानो किन्तु बे फिसा दोलोआनो जे मालाबा गिदिर रल लायो थांनाय बारावबोथ' बिथांमोनहा कंग्रेसखौहाय बेबायदि सानाखैमोन नाथाय इलेक्सन जै नांनाय लोगो लोगोनो नमिनेशननि उनावनो कंग्रेसआ ओरैबायदि दोहौ लादों बिथांमोना कंग्रेसखौसो गिबाय जादों दा बेखायनो जों बुंनो हाया बबेनि बारा बबेथिं बारो दा आसा खालामदों एसे मार्जिनावब्लाबो सन्जीब बिथाङा देरहानांगोन होननानै इउपिपिएलआलाय मा बुङो मा बुङा प्रमद बिथाङा बेखौ बुंखागोन किन्तु गावसोरलाय माथो मावदों गावसोरलाय माथो मावदों नायबानो जाबाय इलेक्सनखौ गेलेलायसै सोर बेसेबां भट बांसिन लानानै देरहायो एबार इउपिपिएल देरहायो ना बिपिएफ देरहायो ना गरजन देरहायो समा मोनसिगोन